अखानि बोथोराव नोंथांमोना माबोरै दङ? हाय हाबाब हाय हाबाब हाय हाबाब बे अखाया मा खालामबावगोन आरो लोगोफोर आंनि चेनेलखौ नायग्रा आंनि लोगोफोर नोंथांमोननिथिं अखा हादोंना हायाखै? नै जोंनिथिं बिराद अखा हानानै दंबाय दङ। दिनै आं पुतुला लाबोनो हागोन ना हाया बिराद सिन्तासो नांदोंमोन अब्लाबो गोसोआ मानियासै नोंथांमोना जिहेतु आंनि पुतुलाखौ नेबाय थायो बेनिखायनो आङो दिनै अखानि गेजेरजोंब्लाबो नोंथांमोनखौ नोंथांमोननि गोसोखौ खुसि खालामनो थाखाय आङो दिनै गुसुंब्लाबो लानानै फैबाय लोगोफोर। नै दाबो बिराद जुब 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 हानानै दङ बेनिखायनो आङो दिनै पुतुलाखौ एसे लेट लाबोनाय जाबाय लोगोफोर गाज्रि दा मोनसै। लोगोफोर बे समाव आं मिथिनो लुबैयो आंनि पुतुला नायग्रा नोंथांमोननि जायगायाव माबायदि परिस्थिति जानानै दङ दै बार अखा दै बानाफोर जादोंना जायाखै? अन्नानै लोगोफोर आंनो खोन्थाहर दे बबे बबे जायगायाव जादों आंनो खोन्थाहर लोगोफोर। नै जोंनियावबो बिराद खस्थ' जादों लोमजोबबाय आरो सप्तासेसो जुदि अखा हाबावोब्ला आंबो दैबानायाव थैसिगोनसो दां लोगोफोर। आसा खालामो दिनैनि भिडिअ गुसुंल' जागोन दे गाज्रि दा मोनसै अखानि गेजेरजों नोंथांमोनखौ सन्तुष्ट खालामनो थाखाय लानानै फैबाय। लोगोफोर जायफोरा आंनि चेनेलखौ दाबोसिम साबस्क्राइब खालामाखै खालामनानै हो आरो दिनैनि भिडिअखौ जायफोरा नायबाय मोनसे लाइक खालामनानै होदो आरो कमेन्ट्स खालामनो दाबावसै लोगोफोर। दे बिदिब्ला जोङो दिनैनि भिडिअखौबो नायलांदोनि। रायजो राजा साफ्रोमखौबो आंनि न'खरनि जानानै बरायबाय। दायो फैदो जोङो मेन टपिकआव थांदोनि। दे अलंबार बेयाव लिंनायनि जाहोना मामोन एसे बुंफोरनानै होयोब्ला जों मोजां मोनगौमोन। मानगोनां रायजोफोर आं दिनै नोंथांमोनखौ बेयाव लिंनायनि जाहोनानो जाबाय आंनि हिन्जाव जोमै आं बेजों फाथैलाय बिसिलायसिगोन। बेनिखायनो आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव फाथैलाय बिसिलायनोनो आङो दिनै बेयाव नोंथांमोनखौ लिंनाय जाबाय। फाथैलायखौथ' बिसिगोन थिगानो नाथाय हिन्जावानो गैयाब्ला सोरजों फाथैलाय बिसिगोन? हिन्जावखौलाय मानोथो लाबोफायासै? मानगोनां गाम्बुरा फैगोन हिन्जावाबो फैगोन बियो खारखोमानानै दङ बेखौ जोङो लिंहरथारगोन। बियो दिनै फैनो गोनां जाथारगोन आरो फैथारनो नांगोन आरो दिनैनि फाथैलाय बिसिनाया जाफुंथारनो नांगोन। दे गोख्रै गोख्रै हिन्जावखौ लिंहरबानो जाबाय दा बोथोरफ्राबो गाज्रि हनै बार अखा सारन्थाइ गावसोदों। दे थाब थाब थुब मा खालामो मा खालामा दे लिंहरदो दे फाथैलाय बिसिलायो ना मा बिसिलायो नोंसोरसो मिथिगौ नोंसोरनि संसार। दे लिंहरदो थाबनो। औहाय दे थाब थाब खालामदो हनै अखा फैथारसिगोन। आंहा दख'ना मोजां मोजांखौ सुनानै लामनानै गारबोजोबदों अखा सिफिनोबा आंहा सेस दख'नाया बरबाद जाजोबगोन। दे अलंबार गोख्रै हिन्जावखौ लिंहरदो। र' मिटिंआ बेबायदि नङा नहय हाखु दाखु सोरबा फाथैलाय बिसिलायगोन होनबानो जों रायजो राजाया जेबो बिसार खालामालासे डाइरेक्ट बिसिना होगोन नामा? जाहोना मा बेखौथ' जोङो मिथिनो नांगोन ना। मा जाहोननि थाखाय मानि थाखाय इसोरो फाथैलाय बिसिलायनो नागिरदों बेखौ जों खोनासंग्रोनो नांगोन। औ अलंबार मा जाहोननि थाखाय फाथैलाय बिसिलायनो नागिरखो एसे बुंफोरनानै होदो। जोंथ' बिदि जेबो नोंसोरनि संसारखौ नुवाखैमोन। मा होननानै बुंनो हाबाब आंनि बिहामजोखौ मा होननानै बुंबावनो लाजिनायसो मोनखाङो आङो। लाजिनायजों जानाय नङा जाहोनखौथ' जोङो मिथिनो नांथारगोन। जाहोनखौ मिथियाब्ला जोङो फाथैलाय बिसि होलायनो हाथारनाय नङा। नै रायजो राजाफोर आं बेखेवनोसै। आंनि फिसा अलंबार आरो आंनि बिहामजो जोमै बिसोरनि फाथैलाय बिसिनायनि जाहोनानो बे जाहैबाय जे नोंथांमोना सिनायजोबखायो मिथिजोबखायो आंनि बिहामजोनि आखला माबायदि। बावाखै नै मैया दाखालिसो सासे खुदिया जोनोम होबाय। बे खुदियाखौ गावनि गोसोआव हिन्जावसा हास्थायदोंमोन हिन्जावसा जायालाबा हौवासा जानानै फैबाय दा आरो बेनि सायावनो गथ'आ गोसोम जाबाय। बेनि थाखायनो बियो गथ'खौ मालायनो दान होनो हादों। सोर बिमाया गावनि गथ'खौ बेबायदि मालायनो दान होनो हागौ? नंगौना नङा आयु खोथाया? गावनि गथ'खौ सोरथो दान होयो? नोंथांमोना फोथायाब्ला हनै गथ' हरजानाय बिगोमाखौबो लानानै फैदों आङो। नै बिनानाव दे खोथाया नंगौना नङा रायजोनि सिगाङाव एसे फोरमायनानै होदोसाय रायजोफोरा फोथायनायनि। रायजोफोर आं नंगौखौ नंगौ थारला थारला बुंगोन। औ नंगौ बिनि बिहामजोआ गावनि फिसाखौ आंनो दान होदों। बियो बुंदों आं सासे बिबायारि आंहा उपाय गैया गथ'आ सानथामसो जाबाय जेबो मोनजायाखै बिनिखायनो बे गथ'खौ आं नोंनो दान होयो बे गथ'खौ खांदो नोङो होननानै आंनो दान होदों। आं बेसेबांखिनिखौल' मिथिगौ रायजोफोर आं आरो जेबो मिथिला बिनि बागै। रायजोफोर दाथ' नोंथांमोना रोखा रोखा खोनाबाय जानांगौ। खोनानायाथ' खोनाबाय बे मोनसे जाहोननि थाखायनो हिन्जावखौ गारनोसै होनबा।
जोमैया गथ'खौ मालायनो होनायनिबो जाहोन दङदां जानांगौ न'खरनि मानसिफोरा बिहामजोनि सायाव अयथासार खालामो बेनिखायनो बियो दिखारफोरजों मालायनो दान होनो गोनां जाबाय जों बिदिनो अनेक नुबोयो सिनेमाफोराव काहिनीफोराव थिग बेबायदिनो हयथ' बिदिनो जादों जों दा बोरै मिथिबावनो नङा नङा नोंथां बेल' नङा आरो गोबां जाहोन दंबावो रायजोफोर आंनि हिन्जावा सासे रायखसि आंनि हिन्जावा सासे सिखाव नोंसोरनिफ्रायथ' जोङो गोबां खोनानो मोनबाय दा एक्साइटल' जानाय नङा खोथाया जोङो हिन्जावसाफोरनिफ्रायबो खोनासंनो मोनग्रोनो नांगोन बियो मा बुङो जोङो फारनैथिंबो खोनासंग्रोनो नांगोन बिनि उनावसो जोङो गुबै लाइनाव थांगोन माने नै रायजोफोर बिहामजोआ माने अलंबारनि हिन्जावा मानसिबो बुथारो मानसि बुथारो सोर साबेसे बुथारदों जोंलाय माथो दिनैसिम खोनायाखैनो बुथारनोसो हायाखै बेसेबां बुथारनो नाजाबाय थायो बियो गावनि बिजावजालि सोरांस्रि आरो सोरांस्रिनि फिसाजो इसा बिसोरखौ बेसेबां बुथारनो नाजाखो नाथाय हायियावसो दङ आरो रायजोफोर आंनि हिन्जावा रायजोनि नुनायावसो आंनि हिन्जाव नाथाय बियो आंनि मोनसेबो गुइन'नि हिन्जावानो नङा दे नोंसिनिफ्रायथ' गोबां खोनाबाय गोख्रै हिन्जावखौबो लिंहरदो बेनिफ्रायबो खोनासंनोसै बांद्राय गोलाव खालामबाय थाला मिटिंखौ हनै बोथोराबो गाज्रि जाथारबायहाय लिंहरदो बेफोर न'खरनि समयसाफ्रालाय आरो नोंसोरो बुजायबानो जायो दा बेफोरलाय आरो बेफोरखौनो इसेबां माबाबाय थानांगौ नामा हाबाब बुजायनो बुजायफ्लेजोब्बाय अहाजोब्बाय आमायजोब्बाय आंगायजोब्बाय दा हायियावसो जोङो बे लाइनाव फैनो गोनां जादों थिग दङ दे जुदि फाथैलाय बिसि थानोसैब्ला लिंहरदो फन हरदो आं फन हरनि भिडिअ नायगिरि लोगोफोर दिनै बिराद अखानि थाखायनो भिडिअखौ लाबोजोबनो हायासै आद्रा जानानै थाबाय नोंथांमोना गाज्रि दामोनसै गाबोन नुनो मोनसिगोन दिनैनि ससेखौ लाबोनोलाय सानदोंमोन लोगोफोर नाथाय बिराद अखा फैनानै होबाय अखाजों लोगोसे अन्थाइ सिरिबाय बार फैबाय आरो बेजों लोगोसे बिराद अखा खोरोमबाय बेनि थाखाय लाबोनो हायासै लोगोफोर सरि नेनानै थाथारदो आंनि लोगोफोर रायजो राजाफोर आंनि आब' फंबाय बिब' बिनानाव बाजै आदै मादै गासै भिडिअ नायगिरिफोर नेनानै थादै गाबोननि फैनो गोनां भिडिअखौ दे लोगोफोर दिनै बेसेयावनो दोनथ'नाय जाबाय गाज्रि दामोनसै बाय बाय आरो लोगोफोर मोनसे आंनिफ्राय खावलायनाय बोथोरा हले बिराद गाज्रि जायगा दै बाना जालागासिनो मानसिफोर थैलागासिनो बिनिखायनो लोगोफोर जि थफ्ला थफ्लि मोजां लंपेन्ट दख'ना फालि ब्लाउसफोरखौ बेगाव सोनानै दोनखा बोरैबा बायसान्स खारनो गोनां जाबा लानानै खारब्रबनो हानाय बायदि आरो लोगोसे थाखा फैसा ATM फोरखौ लोगोआव लाफाखा खरसेयाव दे लोगोफोर मोजाङै थादो बाय बाय गाबोननि फैनो गोनां भिडिअखौ नेनानै थादो